दसे समनि गोजोननायखौ आंनि न'आव जेसेबांनाखि नोंथांमोना सफैनो हाबाय गोजोननायखौ जासिबाय। लोगोसे आङो एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि जिहेतु आफादगिरि अनजलि दैमारि बायद' आं बिथांनि सायाव रोजा रोजा साबायखरखौ बावबाय आरो बे समाव आं गोजोननायखौ जासिदों जे जोंनि बनरगाव समस्तियाव जेसेबांनाखि हारि माहारि जाय बिथांमोना भट होनानै जाय बिथांमोनखौ देरहाहोनो थाखाय खामानि मावो आं बिथांमोननि सायावबो खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ जासिबाय। बे समाव आङो जोबोद गोजोनदों खारन मानो जोङो थांनाय 20 बोसोर जितु बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्ड बेनि गेजेराव जोङो थांनाय 20 बोसोराव बर'नि राजनितिकआ 20 बोसोर जाबाय बिटिसि हालामाव। आङो बुंगोन जे जोंनि साहा ओनसोलनिफ्राय उत्तर ओनसोलनिफ्राय जोङो दिनैसिमाव सासेबो जोंनि बनरगाव समस्ति हिसाबै साहा ओनसोलाव जों सासेबो बिजाथि मोननो हायाखै। बाहाय आं खुब गौरब मानो होनना बुङोबा गोबां जोंनि रायजो राजा दैदेनगिरिनि मोनसे गोनांथि जादों। बेनिखाय आंनि गोसोबारि नङा आंनि सोद्रोमाफ्रा आंखौ जाय बिथांमोना मोजां मोनो बिथांमोना गोबां थुलुंगानायखौ होदों जे नोंथाङा गेलेनांगौ आरो जायगानि एरियानि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनांगौ। आं बेनि सायाव आंनि सायाव आसा थिनाय दङ। जोंनि एपिबि पार्टी हिसाबै 25था बियाबाव गेलेगोन आरो 25थायावहाय जोंहा आसा दङ सरकारखौ जेसेबां बिजाथि लानानै सरकारखौ दानो हायो जों बेखिनिखौ आसा दङ आरो जोंनि जिहेतु हाइकमान्डनि सावरायलायनाय जों बेखिनिखौ आसा खालामनानै दङ। आच्छा सरकार दाखांनायनि उनाव जेनाखि एनडिबिआव बुहुत माने समस्या दं जेंना दङ बेखौ जेन'बा एपिबि पार्टिया देरहानानै सरकार दायोब्ला बेखौ मोगथां महराव लाबोनानै होनो हागोन नामा? निस्सय हागोन खारन मानो जायया दुखु खस्थ' मोनबोदों बे बिथांमोनासो दुखु खस्थ'खौ बुजियो। जोङो नांनानै फैनाय जोङो दुखु खस्थ' मोनबोनाय जोंनि गोबां सोद्रोमाफ्रा आलाय सिलाय जाबाय। सोरबाया ट्रेक्टराव लेबार मावो, सोरबाया हाजिरा मावो, सोरबाया दाउ दाननानै जायो। दिनै बिटिआर सरकारा दिनै जोंनि सोद्रोमाफोरखौ दिनैसिम जेबो नायाखै। मानो जायफ्रा सुबिदा बादि 10-12 जन बिथांमोना बे सुबिदाखौ लानानै UPPL सरकारजों प्रमद बर' बिथांजों लोब्बा लाफानानै दङ। खारन मानो जोंनि समस्याफोरखौ एनडिएफबिनि थाखाय जाय समस्यायाव गोग्लैनानै दङ गोबां जोंनि सेंग्राफ्रा पेरालाइसिस जानानै दङ, बिसिनायाव गोग्लैसोनानै दङ, बिथांमोना दिनैसिम जेबो अनसुंथाइ मोनाखै। नाथाय जोङो बुंगोन सासे सानै जायफ्रा बियायं सियायं जानाय जाय दोलोफोरनि बिथांमोनैबा दिनै प्रमद बर' गबिन्द बिथांमोना होसोलांनानै बिथांमोनखौ नायो। नाथाय एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा दिनै बिसिनायाव गोग्लैसोनानै दङ बिथांमोननि थाखाय थाइसेबो थाखा अनसुंथाइ होनो हानाय सुबिदाखौ होआखै बिथांमोना। जों बेखौ बुंगोन आरोबाव जोङो एनडिएफबिनि सासे सोद्रोमा जानानै जोंजों जाय बिथांमोना हारि माहारि बर' बा गुबुन हारिफ्रा एनडिएफबिनि थाखाय दुखु खस्थ' लाबोबाय आरो बिथांमोननि थाखाय मोनसेबो दिनैसिम अनसुंथाइखौ होआखै। जों बेनिखायनो दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड मुंनि गोदान मोनसे राजनितिक दोलो सोरजिजाबाय। दा बे गोदान मोनसे राजनितिक दोलोजों जोङो हारि माहारि बासियालासे गासैखौबो जों समानै नोजोर होनानै जों खामानि मावगोन। जोङो बे डिसिसनाव दङ आरो निस्सय जों मावथारगोन। जों बेखौ